जानुवारिनि बेदरा नै जोंना संनोसै जानोसै दा मोनायावबो खाना दंबावो थाव हरबाय नै बानलु बुनलु रेडि खालामखाजोब्बाय टमेट' एसे होनानै हाना लाखाबाय आङो सामब्राम बानलु एवनानै लाखाबाय सोर सोरहा जानुवारिनि खाना जायो खिथाहरलायदो बेदरखौ हरनोसै बेदरखौनो मोनलायलायानो अयथासार गिदिर जाखादों नायदों दिनै जानुवारिनि एवना लाबाय आं ओमफ्राय नै टमेट' एसे होनोसै गोखै ओमफ्राय दा लाइ एसे खामबायसो बाला लागाव एवनायावनो मोदोमनायनि मस्ला एसे होनोसै दायोहाय माबाल' होनोसै मा होनो दुन्दियाल' होनोसै दै हरनानै दोनबाय दसे खोबहाबनोसै ओमफ्राय लाइ बिलाइ खायसै बारियाव हाबफैबाय आं नै बारियाव जानो मा होनदों बेदरा गोथावसिन जानायनि नै मा मैगं लांफैखो आं हास हास लाइ ओरैनो बारबाय नै लाइखौ होननोसै आं गोलाव गोलावैनो जानांगौ बरिया टेस्टि कालाराबो जा बरिया जाखाबाय जा बरिया जाखाबाय मोननो नै ना दुन्दिया होनसै आं दुन्दिया गोरलै टेस्टि बरिया जाबाय